आलासिफ्रा आइसक्रिम जायोनो न'आव थाइजौबो गैला बानायना जाहोनोबो आरो गाइखेराबो थोआखै दा माने आइसक्रिम बानायनो बेनि थाखायनो नै जुसजोंनो नर्मेल माबा आइसक्रिम बानायना जानोसै बेखौ रेसिपि दिन्थिला बिदि नर्मेल जुसजोंनो बानायनोसै लोगोफोर गाबोन जासिगोन जोङो दानि थाखाय इखौल' होनानै थादों जायो उनाव जोङो 6 दिन उनाव फैसिगोन फिरसे 6 दिन नामा दा मोनायाव सोनानै दोनसै गाबोन नायनोसै नर्मेल बानायनोसै नै जेबो रेसिपि दिन्थिला जुसखौनो नायनोसै माबायदि जायो दै बानायदोंमोन आं दैया जादों जुसाथ' गोदै जाखागोन आइसक्रिमा बे कफि कापावबो बानायनांबावबाय बेयाव थोआखिसै कफि कापावबो बानायबाय मैया सोनाय आइसक्रिमा नै दिनैसो थोरसिखौ इखौ सोलायफिनदों स्टिलनि हाजायखाय कफि कापाव खावसे आइसक्रिमा स्टिकआव हनै आइसक्रिमनि माबायाव आइसक्रिमखौ लेमनोसै एबार जादोंना जायाखै बेसोर गैला इमान काम करसि आइसक्रिम खुवां आरो इहाक आइसक्रिम खुवां इमान काम करसि दे इयावनो सोनानै दोन 6टा hasil tunggu tayo lo Ano emang bili ko ron? Tidak apa-apa na. Moroy guys. Paano ko naman di balaksin Oh, yan ube. Wala ko sa dabo. dari ice ma Tasty siya sa dumi. tahap itu din Iya, harus ini. May sila doon. rara Yes, all. Buko yung talay. dan saya do tepor lah खावसे आइसक्रिम बानायनायाव खावसे नै फट'खौनो खेबनो हासै जहाय दे बेसि আছে সহায় দি মুখ করবি থৈ দি তাতে থৈ দি থহাইয়ান আইসক্রিম বনা আইসক্রিম খাওয়ানো হয়েছিল আইন পাচ্ছি চাও আছে বেলসা থাকার দুনি এই তুনি आलासिफोरा मावथि गोजाथ' आरो ओइनै गोजौआव दं ओइनै सानै हा ओइ गम नापायना ओइनै मावथि गोजा सिफोरा मावथिथार जोंना सानैया बिराद मावथि आलासि नै बेसेरिफोरा सरपटबो होनो रोंलायबाय सनाया सरपट बानायदोंनो लुनासै दे हरदो जाबाय आयदै नाङा इखौ माइसो दावरावा इसोरलाय गोरो ओंखार बाबा ओंखार ओंखार কি অর্থ আছে কিনি নাকি এনে হামুক খুৱাইছো না তোহা ইয়াৰ বা চুলিখিনি কিয় উৰি গৈছে বাঙালীয়ে বাহাই নাই মা কোনে পাতিছে তাইয়ে পাতিছে কোনে মুনুই মুনুই পাতিছে বোলে